गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय बड'लेण्ड हालामनि आरो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। नेपाल गुजरिय' काराटे डु एस'सिएशन आरो एसियान काराटे फेडारेशन वर्ल्ड काराटे फेडारेशननि बानजायनायाव नेपाल हादरनि दशरथ स्टेडियाम काठमान्डुआव खुंफुंजानाय 2024 मायथाइनि साउथ एसियान अपेन इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप कुमाइट बादायलायनायाव भारत हादरनिफ्राय गासै सा 61 गेलेगिरि लाइमोनफोरा बाहागो लानो खाबु मोनदोंमोन। बे सा 61 भारत हादरनि गेलेगिरिफोरनि गेजेराव बड'लेण्ड हालामनि क'क्राझार जिल्लानिफ्रायबो 3 गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन आरो कच महरै सन्जीब बसुमतारी बिथांनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गल्ड मेडेल, सिलभार मेडेल लानानै देरहासार जानो हादों। लोगोसे बे साउथ एसियान अपेन इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप 2024 मायथाइनि बादायलायनायाव क'क्राझार जिल्लानि बर'नि फिसा देरहासार नार्जारी आरो मिथिंगा नार्जारीया बाहागो लादोंमोन। बे गोजौ थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव देरहासार जाना सिलभार मेडेल आरो ब्रन्ज मेडेल लाबोनो हानाय बड'लेण्डनि 3 लाइमोनफोरनि मुङा जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जगेन्द्रपुर गामिनि चरण नार्जारीनि फिसाज्ला देरहासार नार्जारीया 75 केजि कुमाइटआव गल्ड मेडेल मोनसे आरो काटा देखायनायाव सिलभार मेडेल देरहानो हादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिंगिमारि गामिनि लासित नार्जारीनि फिसाज्ला मिथिंगा नार्जारीया 84 केजि खमलायनायाव सिलभार मेडेल देरहासार जानो हादों आरो क'क्राझार जिल्लानिनो सिङाव थानाय कसुगाव इस्लामपुर गामिनि सम हास्तानि फिसाज्ला देना हास्तायाबो 67 केजि खमलायनायाव सिलभार मेडेल देरहानो हादों। एमएलए चरण बर'आ मुङावल' राजखान्थिनि दैदेनगिरि, रायजो राजानि जौगानाय लुबैनायखौ नोजोर होआखै। बिपिएफनि एमएलए चरण बर'आ रौता ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा गोख्रों अजद दैखांदों। रायजो राजाफोरा एमएलए चरण बर'नि मोखां नायनो लुबैब्लाबो बिपिएफनि एमएलएनि मोखां नुनो मोनलिया। रौता ओनसोलनि गोबां कालभारफोरा खैफोदनि महर लाबोगासिनो दं। रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला रायजो राजाफोरा मासबाद बियाबनिफ्राय चरण बर'नो भट होना देरहाहोनानै जेबो मुलाम्फा जायासै। दासिमबो जौगानाय खामानि मावनो हायाखै एमएलए चरण बर'आ। रौता ओनसोलनि गोबां जायगाफोराव गारि मटरखौथ' बाद दोनथ' मानसिफोरा थाबायलांनो हायैबायदि जानानै दं। बैफोरखौ लानानै बिपिएफनि एमएलए चरण बर'नि सायाव गोबां दुखु मोननाय फोरमायदों रायजो राजाफोरा। बिजेपिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथांखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय आरो बेखौ लानानै एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बेबादि खामानिखौ लानानै क'क्राझार जिल्लानि बिजेपि दोलोनि बारग' आफादगिरि सन्तोष तरफदार बिथाङा गोख्रों सोंखारिदों। बिथाङा बुंदों, रेवरेवा नार्जारी बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ खामानिया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नङा। बे खामानिया बिजेपिनि दैदेनगिरिनिसो खामानि होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। थाबैनो बिजेपिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथांखौ जा बिबाननिफ्राय बोख्लायदों बेखौ फिन खेबसे सानबावनो एबा नायबिजिरनो खावलायदों सन्तोष तरफदार बिथाङा। जम्मु काश्मीराव भारतनि सान्थ्रि आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला भारतनि सान्थ्रि आरो उदखारिफोरनि गेजेराव गिथावनायै मोननै गावलायनाय जाथाया सोमजिदों। बे गावलायनायाव जायगायावनो 3 उदखारिफोरनि जिउ खहा जायो। सा काश्मीरनि कुपवारा जिल्लायाव नुजाथिदों बे गावलायनाय जाथाया। रैखाथि सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला जम्मु काश्मीरनि मासिल आरो थान्डार मुंनि मोननै जायगायाव सान्थ्रि हानजा आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायनाया जायो। दासिम बे ओनसोलाव उदखारिफोरनि हेंथायै जथाय अपारेसन खालामनाया सोलिगासिनो दं होननानै रैखाथि हानजानि सुलुङा फोरमायदों। आन्डार 14 साब जुनियर गार्लस नेशनेल फुटबल चेम्पियनशिपनि थाखाय पानेरि रिजनेल स्पर्ट एस'सिएशननि 4 गेलेगिरिफोरा सायख'जादों। आन्डार 14 साब जुनियर गार्लस नेशनेल फुटबल चेम्पियनशिपनि थाखाय आसाम टीमनि गेलेगिरि महरै पानेरि रिजनेल स्पर्टस एस'सिएशननि सिङाव थानाय गान्दाखुंगुर फुटबल क्लाबनिफ्राय गासै 4 गेलेगिरि फारियै जिउमा दैमारि, दोहोरोमस्रि बर', सनामाया बर' आरो भुमिखा बर' बिथांमोना सायख'जायो। थांनाय 15 आगस्ट भारत उदांस्रि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बर' हारिनि राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ खौसे जानानै
बर' हारिनि खामानि आरो बड'फानि थांखिसिम सौहैनो थाखाय खौसे जानांगौनि बाथ्राखौ लानानै समाजारि बिजोङाव मोनसे पस्ट होदोंमोन। बे पस्ट होनायखौ लानानै बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा बे बाथ्राखौ लानानै गोबाङानो सावरायदों। बर' हारिनि साफ्रोमबो राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ खौसे जानानै हारिनि खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंगासिनो। बेखौ लानानै गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारि बिथाङा बुंदों राजखान्थियाव गावस्रानाय आरो ज' जानाय बे बाथ्राया गोदान नङा आरो बेखौ बयबो मिथिनाया मोजांदि राजखान्थियाव गावस्रानाय आरो ज' जानाया मोनसे सरासनस्रा बाथ्रासो होननानै बुंदों रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारि लोगोसे बिथाङा बुंदों जुदि खौसे जानाय बाथ्राया एबा खौसे जानायनि जा थांखि बियो गोरोबहैयोब्ला अब्ला मोनसे थाखोसिम सौहैनोबो हागौ होननानै बिथाङा बुंदों। दासिमनि मोननैसो खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।